बनावनो माबाया बेरदेरदों आरोना बानलुआ सान्दुङा बिराद मोजां दुंदों आरोना लोगोफोर ओमफ्राय गयखौबो आङो मैया माबानायखौहाय एसे फोराननानै होबाय बेदरा नै साराया मावो खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामलायबाय दिनैबो ओमफ्राय बिराद सान्दुं दुंदों आरोना दिनै नायनो हालायै मर्निंनिफ्रायनो सान्दुं नै दुगैनानै लाबाय आंबो थान्दानो ओमफ्राय बिराद गरम ना ओमफ्राय थानो हाथारैनि दुगैबाय आरोना आङो ओमफ्रायो एसे थसकबो गांसे फोरानदों फोरानजोबनोथ' हाया गासिबो बरनजोबासै गांसे फोराननानै लाबाय गय आरि फोराननानै लाबाय गांनैसो गस्ला सुना लाबाय नानिनि जुथा मोनसे दंमोन बावनानै दंमोन आं स्कुलनि जुथाखौहाय गोसोमखौहाय सुनो बावदोंमोन आं खालि गुफुरखौल' सुनानै दाखोनो गोबोरथारबाय होनना दोनदोंमोन आङो स' गयखौ एसे माबानानै होनो आरोना फेन्नानैहाय थस'खौ गांसे ब्लेंकेट गांसेल' फोरानबाय आं माखासेखौ फोरानजोबासै सान्दुङा बिराद मोजां दुंदों आरोना लोगोफोर ओमफ्राय गयखौबो आङो मैया माबानायखौहाय एसे फोराननानै होबाय दंबावोसो बाद बाखि एसे हाबावनांगौ आखाइबो सायोना बिरादनो नै बैयाव एसे दंबावो नैबे हाग्राखौबो फुनांगौ दिनै दाहाय बेलासियाव बिराद सान्दुं गोसा होदोंना बुंनांला सान्दुङा गोसाथार बे बनखौबो थिखोनानै दोनसै आङो ओमफ्राय सानियाल' गोरान थायो बे सिंनिया अखा हाबाथाय सिफिनजोबो नालाय बेखायनो थिखोनासो दोनसै आङो दाहायफोर टाइम जाबा सान्दुं गोसा होनना बुंनांला ओमफ्राय मा खालामबावनो नानिया ओंखाम उखैबायनो एसे ओंखाम जाखांबाय होनानै होगोरनि नानिनो ओंखाम उखैदोंनो बियो आयौ सान्दुङा दिनै थानो हानाय नङाहाय लोगोफोर बुंनांलिया सोर' नानिनो ओंखाम खुरना होगोन आङो स' लोगोफोर दायो जोङो जाखां लोंखांनो खेबसेनो गय हानसैलाय नै गय फोसाबना लानोसैलाय आङो दंथारबावो आरोना दाबो फोसाबजोबनोनो हाया माने आखाइ सायोना ओमफ्राय सानसेयावनो बुरजा बुरजा बानायनो हाया एफा एफा बानायो आङो आरो हाग्राबो माबानांगौ फोसाबावनांगौ दिनै दहाय खोन्थाखादोंना आं नोंसोरनो सान्दुं गोसाथारना दा मावनो हाया ओरैनो ओंखाम जाखांनानै जिरायनानै बिराद गरम ओमफ्राय टेबोल फेनसो होनानैहाय लाबाय आङो बे फांखाखौ बिदि खाथियाव होबाना खोमाया बोरैबा मोनो आरोना मानसिफोर गाबज्रिनायखौ जेबो खोनाया गरमथारहाय बोरैबा बिदि सान्दुं थिखोना गोसाबाथाय उन्दुनो जा ओंखारो ओमफ्राय उन्दुबाथाय ना जै उन्दुदो नोङो सोरबा फोजादो बा फोजाबाथ' सिखांनो रोङो ओमफ्राय जुदि फोजायालासे बोरैबा गोसानथि नारसिनो आरोना सिखांनो सानबाबो सिखांनो हाया सिखांनो सानबाबो सिखांनो हाया ओमफ्राय आरो मोनागुलायबासो सिखांनो हागोन आङो जाखांबाय आरोना आं मेरला जाबाय बेबायदिनो मानसिफ्रा जायोना जाया आं मिथिया खिन्थु सान्दुं गोसाथाराव उन्दुबा आङो गोसानथि नारसिनो आरोना आंना जिनो बोरैबा सुखुवा मोनदों गोसोफोरखौनो बयजोंसो एनिखौ ना मागोन नोंलाय सोरहा एब्रेङा खानायानो जायोब्रें हाग्रा फुनो सान्दुं गोसायाव हाग्रा फुबाय नामा दाहाय फुवा दादायाबो मावगोन ना दाहाय आंबो मावगोन दाहाय बोरै मावफादो खामानि मावनो लुबैनायानो मा आरोना गावहासो एकदमबारे मा होनो गावसोर जिरायहाय नै आंना बेयाव गोलैदोंनो खिथोंसै गरजाला न'आव थानायाव अरजायाहाय गानजायो जिबाबो एसे जिनाया जेबो नङा सथायाबो बुथुवा जाबाय ओमफ्राय उन्दुनांगौ र' बौवो बौनाया ओमफ्राय बांद्राय गोबौबाबो गिनांगौना ओरैनोथ' जेबो प्रब्लेम गैया आरोना हाजायो मोजाङैनो बे आं दहाय जे नोंसोरनो गय फोराननाय देखायदोंमोन ना बिसोरबो बेबायदिनो आं फोसाबै दोनजोबनायसै आरोना बेयो गासिबो साफा नुबायना गयखौ माबायदि आरामनो नङाबा माबायदि गोसोमजोबमोन गयानो बेबायदिमोन ओमफ्राय साफा जाबाय आरोना
ओमफ्राय सान्दुङाव जेब्लासिम सान्दुं दुंगोन अब्लासिम फोरानबाय थागोन आरोना आङो बेखौ फोराननाय उनावहाय सान्दुङा मोजां दुंबा बेबो मोजां रानबाथाय बयामाव आराम सोनानै दोनसै आरोना मानसि फैबा होनोसै माब्लाबा आंबो जायो गरफा गरनै मैयाबो उन्दैफ्रा जालायबावा गयखौ ओमफ्राय आंहासो बेदरा जानानै गया गरनैना बेसेबांबा जानाया बोरैबा मोनबाय थादों गाबज्रिदों नामा फांखा होबाथाय बिदिनो आंहा खोनाया र' बोराय गाबज्रिदों खोमायाबो एसे प्रब्लेम जाग्रा जाबायलै आंना मोजाङै खोनाला लोगोफोर दायो आङो दुगैखां माखां रेडि जाबाय ओमफ्राय हाग्राजो फुनो होन्दोंमोन आङो जायासै आरोना आंहा मोनसे खामानि ओंखारनानै होलायबाय ओमफ्राय दहायो हासबेन्ड लेंहरनायखौनो नुखादों बिनिफ्राय आंना ब्लगखौनो बानायफिननो हायाखै आङो मानो होनब्ला खामानि दंमोन आरोना ओमफ्रायो हाग्राखौबो दिनै फुनाय जानाय नंला आरोना ओमफ्राय हासबेन्डआथ' दासान्दि डिउटि गैया न'आवनो थागोन बियो बर्थमान ओमफ्राय नायनोसै दिनै सोलाबनाय नंला आरोना हाग्राखौ फुनो गाबोन फुनोसै थाथोंसै आरोना दिनै बिदिनो ओमफ्राय मोनसे खामानि ओंखारनानै होदों बेखौ मावनानै लागोरसै ओमफ्राय बिनिफ्राय आं दायो ब्लगखौ खालामनो हागोन हाया गेरेन्टि होनो हाथ'ला आरोना लोगोफोर मा होनबावनो खामानिया बिदिनो आंनिया दसेनो ओंखारब्रबो ओमफ्राय दसेनो जाब्रबो आरोना माथो होनबावनो दुगैखां लोबखां आङो रेडि जाबाय माने दिनै दुगैनायानो खयबार जाखो बुंनांला आरोना गरम ना बोथोरा एकदमबारे बुंनाङा ओमफ्राय सुखुवानो ओमफ्राय बोथोराबो बोरैबा बोथोराथ' गरमा ओमफ्रायो अखाबो एसे हागासिनो दं आरोना ओमफ्राय दिनै माने फुरा अखा हागोन दान आंनिबा बिदिखौनो सानगासिनो दं आङो ओमफ्राय एसे गोरलै हागासिनो दं आरोना है मोस्रोमाबो आरो ओरैबायदि गोसोम जादों आरोना बोथोरा जोमैफोरा बुंनांला मा होनबावनो लोगोफोर ओमफ्राय दिनैबो आङो ब्लगखौ इसिबां गोलाव खालामनो हागोनखौ आसा खालामखायासै नायनोसै आं बिसिबांखिनि देखायनो हाया स' नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर ब्लगखौ जोबजासिम ओमफ्रायो आं आरो दासान्दि मोजां माने ब्लगबो लाबोनो हायाखै ओमफ्राय जेरावबो थांनो हायाखै मानो होनब्ला टाइमफ्राबो मिलायाना लोगोफोर ओमफ्राय न'फ्रावबो प्रब्लेम बिनि थाखायनो जेरावबो माने थांनो गोसो जाबाबो थांनो हाया आरोना लोगोफोर आङो ओमफ्रायो न'आवबोथ' थांनो हाथ'नाय नङा आङो दासान्दि खामानियालाय बहुद दं न'आवबो बाट आं मोननैसो खामानि फंबायनो होबोदों बियो मावथोंसै मानसि लानानै गाव जुदि हारसिं मावनो हायाबा गाव मा खालामो आं मिथिला बेखौहाय जिखुनु जाया गाव सोरखौ लानानै मावहैथोंसै जिखुनु मावनो हाया गाव मावनायग्रोथोंसै आं होनदोंमोन आरोना मावनायग्रोदो जुदि खामानिया जायाबा आं उनाव मावहैनोसै होननानै बुंदोंमोन आङो ओमफ्राय दायो गासिबो माने अबेबा खामानिफोरखौ आमायाबो मावबाय नालाय ओमफ्राय बाबाय आरोना थांबाय थानो सासे मानसियानो मावबाय थानो बिनि थाखायनो जोंखौ मावनानै हो होननानै बुंदों नालाय स' नायनोसै मा जायो फंबाया मा होनो जिखुनु जाया फंबायालाय मावनो होननानै बुंदोंमोन आं मैया रायलायनायावहाय ओमफ्राय दिनै सानसे माने बल खेला जागासिनो दंनो उन्दैना ओमफ्राय दिनै सानसे माने आरो बल खेलायाव थांबावगोननो बियो ओमफ्राय गाबोननिफ्रायसो मावगोन होननानै बुंदोंमोन आरोना दा माथो होनबावनो बेबो गेलेनो लुगैयो सेंग्रा मानसि देरफुनाय ओमफ्रायो फाइनाल बल खेला दंबावो होननानै बुंदों उन्दैया ओमफ्राय गोजानावसो आरोना बल खेलायाबो एकदम ओरै बिसमुरियाव जायसो आरोना जोंहा आब' दङ हाबा जाहैनाय बिसिनि गामिथिंजायसो आंथ' गामिखौ मोजाङै मिन्थिया थांफेराखैबो नालाय ओमफ्राय स' लोगोफोर आं थांना लागोरसै मावना लागोरसै आंनि खामानिखौ ओमफ्राय दाहाय लोगो मोनफिनगोन र' लोगोफोर बयलार आरोना बियो लोगोफोरनि आं गोरलै हानानै बेखौ फाजा फ्राम एवगोन मानो होनबा हासबेन्डआ रेडि खालामबा जानो मोजां मोना नालाय बेखायनो
बेदरसे दरनै नुदोंना बिसोरखौहाय आङो ग्रेभि बानायगोन आरोना नानिजों आंजों जागोन बेखौहाय ग्रेभि बानायनानै नैबेयावहाय रेक्सनि थाखाय दरथाम रुदों आङो ओंखायनो माने बेखौ फुरा गोदौग्लि होनानै बिदै जेब जेब खालामथारगोन आरोना होमबासो माने मोजां जायो आरोना ग्रेभिया बे जाहैबाय हासबेन्डनि नै लोगोफोर बेदरा जा मोजां जाबाय आरोना खामफ्रामनो जाबाय खांनोसै आङो खामफ्राम जि मोजां जाबाय आरोना खांनोसै आङो दा खांनायनि सिगां नै बेखौ हरगोन आं जानो मोजां जायो आरोना बिदि होबा बायहेरायावबो बिराद अखा हागासिनो दं आरोना लोगोफोर लोगोफोर दा बावैसो बेदर एवबाय थानाया मेगनावनो माबाया बेरदेरदों आरोना बानलुआ नै मेगनावहाय अखायाबो ओरैबायदि हाबाय नागारदोंसो ओमफ्राय गोजांबाय आं सिसेजों रायलायबाय आरोना बेदर एवनाया एकदम मेगनावनो हाबदों माबायानो ओमफ्राय बानलुआहाय बोरैबा बेरदेरदों आरोना सुना लाबाय आङो नालाय संना लागोसै र' लोगोफोर अखा ओरैबायदि अखा हादोंना द्राम खोनागासिनो दंखायो नोंसोरो बेदरा नै साराया मावो दे लोगोफोर हमथायाबाथाय दरनै दरथामल'थार आरोना नै आलु दरसे होदां बेखौनो